बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनां बाथ्रा सावरायनो लानाय जादों। दा बे जाहैबाय दैज्लांनि सम नोंथांमोना बयबो मिथिखागौ जे अखा खोरोमनाय आरो मोफ्लामनाय बेनिनो सारअन्थाइ गावनाय। दा बेयाव जों गोबांथार जिब जुनारजों लोगोसे मानसिनिबो खहा जालांबाय थायो बोसोरे आरो जागासिनोबो दंखायो नोंथांमोना नुगासिनो दं। दा बेयावहायनो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय फोरमायनो नागिरनाय बा सावरायनो नागिरनाय लानाया जादों बाहाय बे अखा खोरोमनाय एबा सारअन्थाइ गावनायनिफ्राय जों माबोरै रैखाथि मोननो हायो एबा मा हाबाफोरखौ जोङो बै समाव जों मावनो नाङा आरो माबे हाबाफोरखौ जों मावनो नांगौ बे समावहाय बेनि सोमोन्दै नोंथांमोना सावरायनो नागिरदों। दा बाहाय अखा खोरोमनाय आरो मोफ्लामनाय बा सारअन्थाइ गावनाया मा बेनि सोमोन्दै जों गोबां बुंनांलाया साफ्रोमबो मिथिखायोआनोखा। अब्लाबो नाथाय मोननैसोखौ बुंजायो। दा बाहाय मोननैसोआ जादों जे अखा मोफ्लामनायाव जोमैनि सौदावनाय आरो गुबुन गुबुन माखासे जाहोनफोरनि थाखाय बाहाय गोबां बिबांनि मोब्लिब दाहार सोमजिखाङो होनदों। जाय मोब्लिब दाहारा सरासनस्रा जोंनि बाल्ब जोंनाय मोब्लिब दाहारनिफ्राय बियो गोबां बांसिन जायो होनदों। जायनि थाखाय बेनि गेजेरजों जोंनो गोबाङानो थैनोबो गोनां जायो आरो गोबां खामलाबनाय बा बिफां लाइफां खामलाबनाय बा हा खामलाबनाय गोबां जाथाय जानो गोनां जायो। दा बेनि थाखायनो दा बाहाय सावरायनो नागिरनाय आयदाखौ नोंथांमोनहा आं बुंलांनाय साननो हागौ, नाथाय बाहाय आं बुंलांनाय नङा। नोंथांमोना बयबो मिथिगौ आंथ' सरासनस्रा मानसिसो। दा बेनि थाखायनो दा बाहाय गासै बुंनाय बाथ्राया आंनि नङा। दा बे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनदों सेन्टार फर डिजिज कन्ट्रल एन्ड प्रिभेन्सन। दा बेनि फोरमायनाय बादियै बेयो मोनसे सरकारि बिफान। दा बे सरकारि बिफाननि फोरमायनाय बादियै नोंथांमोना नुनो मोनगोन फारियै बाहाय फार्स्टआव दङ जे जोङो अखा खोरोमनाय अर्थात अखा मोफ्लामनाय जेनाखि थासारि नुदों बे समावहाय जों बायजोआव थांनो नाङा होनदों नाम्बार वानाव। बेनिफ्राय दै दांनो नाङा होनदों आरो दैयाव थानाय हथात आथिंजों दै गासोमनाय बा दैयाव जों ओंखारनाया बा ना हमनाय बायदिसिना खालामनाय बा अखा हानाय समाव जों थाबायनाय बेखिनि समावहाय जों जुदि गोबां अखा मोफ्लामनाय खोरोमनाय जादोंब्ला बेयाव जों थांनो नाङा होनदों। दा बेखायनो जोङो दुब्लियाव थानाय समाव दैज्लांनि समाव माइ गायनाय थांनाय समाव बबेबा ना लायनो थांनाय समावहाय जाब्रबथाय जानायखौ नोंथांमोना नुनो मोनो। बिनि थाखायनो दैयाव थानो नाङा होनदों। दा बिनिफ्राय 3 नाम्बाराव दङ मोब्लिब दाहार बोहैग्रा धातुफोर जेरै थिं, सोर, एलुमिनियाम माने लहा बायदिसिनाफोरखौ जोङो बै समावहाय आखाइ गोजा दांनो नाङा होनदों। बिनिफ्राय नाम्बार 4आव दङ जायखिजाया मोब्लिब दैदेनग्रा कारेन्ट दैदेनग्रा जायखिजाया थारफोर वायारफोर जेरै मबाइल चार्जार, इयारफन, हेडफन आरो बेनि अनगायैबो मोब्लिबनि थार बायदिसिनाफोरखौ जोङो दांनो नाङा होनदों। दा बिनिफ्राय नाम्बार 5आव नोंथांमोना नुगोन जे मोब्लिबनि हेन्डेल अर्थात सुइच जायखिजाया रोखोमनि सुइच नोंथांनि न'आव थानाय सुइचबो जानो हागौ, गुबुन गुबुन सुइच बर्डबो जानो हागौ, बा काटआउटनि सुइच बर्डबो जानो हागौ। जायखिजायाखौनो जोङो बै समावहाय दांनो नाङा होनदों। दा बेनिफ्राय जायखिजाया बिफांनि सिङाव थानो नाङा होनदों। नैबे नाम्बार 6आव गोनांथार जे नुनो मोनदों नाम्बार 6आव जायखिजाया बिफांनि सिङाव थानो नाङा होनदों। बिफांनि सिङाव थानो नाङाया जाहैबाय बिफाङा जोबोद गोजौ जायोब्ला बिफांनि गेजेरावहाय बै मोब्लिब दाहारा गोरलैयैनो नाङो होनदों आरो बे बिफांजों जुदि नोंथाङा थास जानानै दंबा बे बिफांनि गुदिथाराव जुदि दंफायोबा नोंथाङा बाहाय खैफोद जानो हागौ होनदों। दा बेनि गेजेरावहाय आरो मिथिनो गोनाङा जायखिजाया बिफांनि अनगायैबो जोबोद गोजौथार बिफां बे गोजौ गेदेर बिफांनि सिङाव थाथारनो नाङा होनदों। मानो होनबा बेयो गोजौथार जानायलाय बेयाव थाब नांसिनो होनदों। बेनिफ्राय लांदां जायगायाव थानाय बिफां बारिफोर हथात बबेबा दुब्लि गेजेरनि खनायाव बा दुब्लि गेजेरावहाय बा फोथार गेजेरावहाय थानाय फांसे फांनैल' बिफां दा बेबायदि बिफां सिङाव थानो नाङा होनदों। मानो होनबा लांदां जानायलाय आरो बे जायगायाव बिफाङा बेफोरल' थानायलाय बेयाव बांसिन नांसारथारो होनदों। दा बेनि थाखायनो बैफोरनि बिफांनि सिङाव थायोबा नोंनाव बे जाथाया जानो हागौ होनदों। बेनिफ्राय नाम्बार 7आव होनदों न'नि गोजौ अर्थात बिल्डिं बा गोजौथारनि टप जायगायाव लांदां जायगायाव थाहैनो नाङा। रुम सिङाव थानो मोनगोन गोजौथार लांदां जायगायाव बाहाय थाहैनो नाङा होनदों। बेनिफ्राय नाम्बार 8आव दङ न' सिङावनो थानांगोन। न' सिङाव थानाय समावबाबो नाम्बार 9आव नुनो मोनदों न' सिङाव थानाय समावबाबो दै दांनो मोननो नङा होनदों एबा दैयाव थानो नाङा होनदों। आरो नाम्बार 10आव दङ बेबो गोनां जे लांदां जायगानि वाल एबा न'नि वालफोरावबो जोङो दांनो नाङा होनदों। दांनो नाङा मानो होनबा बाहाय जायखिजाया
लहा थायो वालाव लहा होनाय लोगो लोगो लहा बा गुबुन गुबुन धातुनि गेजेरजों जिहेतु खारो होन्दों ओंखायनो लहानि गेजेरजों बे खारनानै टाच जालांनो हागौ होन्दों। बेनिफ्राय बेबायदि समाव नाम्बार 11 बेबायदि मुहुर्त समाव नोंथाङा जुदि नुखादोंब्ला सारअन्थाइ गावनाय हथात गोबां बिबांनि अखा खोरोमनाय बायदिसिना जाथाय नुखादोंब्ला नोंथाङा बाइक सालायनाय एबा लांदां गारि जायखिजाया लांदां गारि होनदों उखुम गैयै हथात कार नङै माखासे गारिफोर जुदि नोंथाङा सालायदोंबा बेखौ स्टप खालामनानै बबेबा मोनसे सेफटि जानाय बबेबा न'फ्राव थाथ'नो नांगोन होनदों। बेनिफ्राय खमायोबा नोंथाङा ओंखारलांनो हागोन होनदों। नाथाय ओरैनो कार बा गुबुन गुबुन गारिफोरा खोबनाय गोनां गारिफोरा जेबो नङा होनदों। नाथाय खोबनाय गैयै गारियाव हाबनो नाङा होनदों। बेनिफ्राय नुनो मोनगोन नाम्बार 12आव दङ जुदि नैबेबो गोनाङा जुदि थुबुरै दंब्ला हथात नोंथाङा ग्रुबै दङब्ला होनदों ग्रुबै दङब्ला नोंथाङा बे ग्रुपआव थानाय समाव जुदि बेबायदि गोबां अखा खोरोमनाय बा मोफ्लामनाया जाबाय थादोंबा बेनिफ्राय जानगाराव थानांगोन होनदों। हथात नोंथाङा बे थुबुराव थानाय सुबुंनिफ्राय ओंखारनानै गुबुन दाबसेयाव थानांगोन। हथात नोंथाङा बुंनांगोन बे ग्रुपखौ सिफायनानै आलदा आलदा गावबागाव थानो थिननो नांगोन होनदों। मानो होनब्ला जुदि मोब्लिब दाहारनि बै बेन्दोङा जुदि नोंथांमोननि ग्रुपआव सोरनावबा नाङोबा बेयो खेबसेनो थांफायो होनदों। बेनि थाखायनो नोंथांमोनहा गोबाङानो नुदों जानो हागौ जे बावैसोबो जादों आरो गोदोबो जाबोगासिनो थाबोदों जे बबेबा बिफां सिङाव थानाय मोसौ ज' खानानै दोनोबा खेबसेनो जयैनो थैनानै थांनाय बा सोरबा मानसि दङबा खेबसेनो मानसिबो थांनाय दा बेबायदि गोबां जाथाय जागासिनो दङ। दा बेनि खारना बेनो होनदों मानो होनबा मोब्लिब दाहारा थैनि गेजेरजों गोरलैयैनो गोसारो होनदों आरो बे थैया जुदि नांदेरलायोबा बेबो सन्देरलांगोन आरो सन्देरलांनानै ग्रुपैनो जालांनो हागौ होनदों। बेनिफ्राय नाम्बार 13आवबो जोबोद मोजां होनदों जे दरजा मोखां माने दरखं एबा खिरखि मोखां बा जोंनि सरासनस्रा गामिफोराव खामसालि एबा लांदां न'साफोर थायो आरो दा बे लांदां न'साफोर खिरखिफोर नङाबा दरजा मोखांफोराव बेफोरावबो थानो नाङा होनदों। बेफोरावबो थायोब्ला निस्सय अखाया बा लांदां जायगा खाथि जानायलाय बेबो मोब्लिब दाहारना नांदेरनो हागौ होनदों। बेनि थाखायनो बेफोरावबो थानो नाङा हथात खोबनाय न' सिंथाराव थाहैनाया बयनिख्रुइबो बेस्ट आरो दा बेखिनिमोन। दा बेनि अनगायैबो फिसा फिसा गोबांफोर दंबावो गोबांथार दा नोंथांमोना बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दङ चेक खालामनानै नायनो हानाय जागोन गथि इंराजिनि लिरनाय इंराजि रोङोबा नायनो हागोन जेबो नङा। बेनिफ्राय साबसिनबो बुजिनानै लानो हानाय जागोन गोबां मोनसे पइन्टखौनो एक्सप्लेन खालामनानै फोरमायनाय दंखायो। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोना खोनाबाय मिथिबाय जानो हागौ आरो खायफाया मिथिखादोंमोनबो जानो हागौ। मिथिखानानै नायनायनि थाखाय साबायखर आरो नोंथाङा जुदि मिथिनानै गुबुननो फोरमायनो लुबैदोंबा शेयार खालामना होब्लानो जाबाय भिडिअखौ आरो नङाबा नोंथांनि रावजोंनो खोन्थानानै होब्लानो जाबाय जाहाथे बयबो सांग्रां थानो हानाय जायो। दा मानो होनबा जोंनि बर' ओनसोलना दा आरो दैज्लां बोथोरनि समावसो मुहुर्त जाखायो बे जाथाया आरो बे समावसो जों गोबां आबाद बिथिं ना लायनाय बिथिं बेफोराव बांसिन गोसो होयो। बेनि थाखायनो जाहाथे बेखौ गोसो होनानै सांग्रां थायो बेनि थाखाय नोंथांमोना फोरमायना होनो नांगोन। एसेनोसै गोजोन्थों।